खैराबारि दखरा एबसु आरो खैराबारि दखरा हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 46थि रंजालि बैसागु फोरबो खुंथाय फालिदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव सानसेनि हाबाफारि लानानै खैराबारि दखरा एबसु आरो खैराबारि दखरा हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 46थि रंजालि बैसागु फोरबो खुंथायनि गिबि हाबाफारि महरै फिरफिला बिरहोनाय, बड'लेण्ड मुंख्लं आरो गेदेमा रुंसारिफोरनो बिबार बावनाय लोगोसे बायदि बायदि गेलेनाय बादायलायनाय हारिमुआरि मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ। लोगोसे खुंगा बिसम्बिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर'आ आरो खैराबारि दखरा एबसुनि बिबानगिरि खैराबारि दखरा हारिमु आफादनि बिबानगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। खौरांगिरिनि सिगाङाव भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नैबे दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादनि बानजायनायाव सानसेयारि रंजालि बैसागो फोरबो फालिदों। बेवहाय जोबोद गाब गोनां जादों। जोंनि बर' हारिनि माहारियारि रंजाथाइ फोरबो, बे फोरबोखौ जोबोद मोजाङै खुंफुंदों आरो बेवहाय आं नुनो मोनदों जोबोद बाहागो लागिरिफोरा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे खैराबारि ओनसोलनि माखासे सानसुमै बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो जेबो राजखान्थियारि बा जायखिजाया हारि माहारि बासिलायालाबासिनो बेवहाय बयबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदों, हेफाजाब होफैदों। बेखौ आं गोजोननाय मोनदों आरो आंखौ बेवहाय बेखेवगिरि हिसाबै हांख्रायदोंमोन। बैसागो गेवलां मोसानाय, बैसागो जेवजा मोसानाय आरो बैसागो सिख्ला मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो आंखौ लिंदोंमोन। आं बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो गोबां जोंनि मोसागिरिफोरखौ बेयाव बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। जोंनि बर'नि दामग्रा आगजु जेरै सेरजा, सिफुं, खाम, जथा, गावनि गाननाय जोमनाय लांगा दख'ना, गामसा, आर'नाइ बेफोरखौ लानानै बेवहाय मोसादों। गंगना, खानजुं बेफोरखौ लानानै मोसादों। आं गोजोननाय मोनदों। जोंनि बैसागो फालिनायाव जा जगारखौ नांगौ बेवहाय आं नुनो मोनदों आरो जोङो 46थि रंजालि बैसागो फोरबो खुंथाय खैराबारि आनसलिक आबसु आरो खैराबारि हारिमु आफाद बे मोननैजों लोगो जानानै रंजालि बैसागो फोरबोखौ देग्लाय फालिनाय जाबाय। एक्सुवेलि जोङो मेहेरगोनांबाबो खालामनो नाजादोंमोन, समा आखायाव गैखाया। थेवब्लाबो जोङो बर' माहारिनि जिथुनाखि राव हारिमुखौ बासायनो थाखाय बोसोराव खनसे रंजानाय फैनायखौ होबथा लाखिनो थाखाय जों नाजादों। बेनि गेजेरावनो जोङो खैराबारि ओनसोलनि गासै बर' रायजोफोरखौ लाफानानै जों रंजानो नाजादों। जोंनि नोजोराव जों मोजांखौनो नुदों। दायो गुबुनफोराबो जों बुंनाय लेखा बेयाव बाहागो लाफैदों। बैसागो सिख्ला मोसानाय, जेवजा मोसानाय बायदिसिना खेला दुला बेयाव जों कम्पिटिसन होनो हादों। बे हिसाबै जोङो रंजालि बैसागु जों गाजा गोमजायै जोङो खुंनो हादों होनना सानदों आरो। दिनै मा हाबाफारि बानजायखो जोंनिफ्राय दिनै हाबाफारि बानजायनाय हिसाबै जोंहा फिरफिला बिरहोनाय थाबाय, गोथैसो बावनाय, बेनिफ्राय बेवहाय जोंहा कम्पिटिसन दङ। मा होनना बुङो, बैसागो सिख्ला मोसानाय कम्पिटिसन आरो जेवजा मोसानाय कम्पिटिसन बेफोरखौ जों लानो हादों। खिन्थु जोंहा मोनसे आफसुस दङ, जोङो गेदेर भाबै जोङो मेहेरगोनां फालिनो हादिया। थेवब्लाबो जोंनि हानाय लेखा जोंखौ हेफाजाब होदों। हरनि समाव जोङो बेनिख्रुइबो बांसिन हाबना जोङो फालिनो सेस्था खालामदों। जिहेथु जों गोलाव सम जों देग्लाय जों मोनदिया, उननि समाव जोङो नाजागोन, जों बेखौ आसा खालामदों आरो। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो
Political Science, Education, Advanced Assamese, Advanced Bodo, Logic and Philosophy, Economics, Geography, Anthropology, बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। Excellent Academy बागानफारायाव Experience and Qualified Teachers, Best Education with Adorable Fees, Education with Modern Technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।